On Wednesday, Tiprasa people from Takarjola conducted a protest rally against CM Dr. Manik Saha and burned his dummy over his comment about Bubagra Pradyut Kishore Debarma, where he told the people not to address him as Maharaja. People from across the state and members of Tiprasa Hoda and various committees were enraged after CM Dr. Manik Saha said that Bubagra Pradyut Kishore Debarma shouldn't be called Maharaja in his speech at the Chorilam BJP executive meeting on 22nd May. Following the incident, the Tiprasa people from Takarjola organized a protest rally with the slogan "Go Back Dr. Manik Saha." Starting from the Takarjola intersection to Takarjola Bazaar, the people were seen carrying a dummy of CM Dr. Manik Saha during the protest rally and burning it at the Takarjola Bazaar. Ini 24 तारिख में 2023 चीनी ताकरजोला वो जों तिप्रासा आंगै मानिक साहा जे चीनी बुबाग्रानो कन्डेम बिनि हामया सामानि बुबाग्रानो राजा ता हुन्दी बुबा बनो बुबाग्रा ता हुन्दी होनै सामानि आमानो तुयै जों तिनि प्रोटेस्ट रैली खालायो जों तिप्रासा आंगै त्रिपुरा नि तिप्रासा आंगै जों तिनि आमानि एगेन्स्ट जों कन्डेम खालायो जे अकक सामानि न ब डाक्टि रसावैना नांथों जों साइमानो चीनी त्रिपुरा आंखा कायसा प्रिन्सलि स्टेट होनजागौ all over the world almost साइमानो जे चीनी त्रिपुरा आंखा कायसा प्रिन्सलि स्टेट राजा रक चालक जाक नायकल जाक स्टेट होनै जों साइमानो फियाबा तिनि बरकनि बीजेपी नि तांबतां बरकनि मिटिंग बरकनि तांबतां टाम खालायनाय खालाया आमकक सानानि जागाव ब चीनी बरकनो सेन्टिमेन्ट फनांगै बनो नाइसलेरनानि बागै ब बिनि साक न माइलेज नानानि बागै तिनि ब अमायकक बुबाग्रानि एगेन्स्ट सावै जों तिनि तिप्रासा आंगै चीनी बुबाग्रानो नों बुबाग्रा ता होन्दै होनफानो जों बुबाग्रा अंखा चीनी बुबाग्रा जतननिबो खावन दंगो ब चीनी राजा ब अंखा खरकसा राजानि थै हर जों बहायनो बिनि थै हर नांजाक बिनि कायसा बसं आमन बागै जों तिनि अ जे कमेन्ट न जों कन्डेम खालायो जों नासलेवो आमनो जों कुनु मटेफानो जों एक्सेप्ट खायमाया हानि बागै डाक्टि अ जे बिनि कमेन्ट बुबाग्रानि एगेन्स्ट सामानि न रसावैनाय आंके चीनी चबाते कटर चलनाय जों तिप्रासा आंगै अमहाय लकडाउन खालायजागै माया बुबाग्रानो हामिया साकामाने जों तिप्रासानो हामिया साव आबो जों कुनु दिनो कुनु मटे जों एक्सेप्ट खाया हानि बागै जों तिनि बिनि एगेन्स्ट जों रेली खायनाय बिनि अ पुतलानो जों सेलेंगै नेक्स्ट टाइम बो अमहायके बुबाग्रानि एगेन्स्ट साइमे आंना तै जों तिनि रेली क्राक चीनी बुखानो जों दुखनांगै चीनी सेन्टिमेन्ट बो नस्ट खालायमानि बागै अकक बुबाग्रानि एगेन्स्ट सामानि बागै जों तिनि चबाव नखरजाक बुसकांगो तेबो चबा कटरंनाय आर ब जे कक सामाने ब बिनि पर्सनल प्रॉब्लम ब अर कुनु बरनि पार्टीनि हयते दागे जा करे जों खानाका चीनी फॉर्मर मिनिस्टर फॉर्मर सीएम ब साइखनारका बरनि पार्टीनि हयते बुबाग्रानो हामिया सानानि कुन दागे जा करे फियाबा अ जे सीएम ब बुबाग्रानो एगेन्स्ट सामानि आमो बेलायखनो चाया ब आमनो दाक्ति रसना नानि नोंथां आबो जों नायो जदि नों यांके तेबो कट चवा चलेनाय जों तिप्रासांगै बुबाग्रानि लगेवन टंगो बुबाग्रानि बसकांगो जों बासानाय बुबाग्रानो हामिया सारान सिगां जोंबाय फेस खायनानै लांनाय आबो जों कय हामबाय. The Takarjola protest rally has painted a clear picture of rage that the people across the state have been feeling since CM Dr. Manik Saha comment against Bubagra Pradyut Kishore Debarma. Reported by Ashok from Takarjola, Chini Kharang.